खुलुमबाय बयखौबो आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै दायो जों नै गुवाहाटीयाव दंफैयो ओमफ्राय उनथिंजाय दङ राधिका हेल' थ' जोङो मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय दायो बर मोननायखाय मुभि नायनो सानदों आरोना दा अबेयाव नायगोन सिटि सेन्टाराव नायनोसै ओमफ्राय मुभिनि नामखौ मा होनदोंमोनलाय सेटाननो आं ट्रेलारखौबो नुबावाखै खिन्थु बिसोर सानैया होनदों आरोना मोजां रेटिं होननानै थ' ओंखायनो नायनोसै आरोना नोंथांमोनाबो मुभिखौथ' देखायनो हानाय नङा नायलांबाय थादो जों मा खालामो गोदानखौसो मोनबाय आङो रानबाय अखायानो हायाखैबा नै मोनसिगोन ओइ बे नङा दालाय सिटि सेन्टारा बैयो नङा बिनि खाथियावमोन ने एलाय माबाखौ मोनबाय नै मोनहांबाय बैनो माबाना मामाजिनि हिन्जावना ब्राइट इस्टआ ओके KFC मोनबाय सोदोंमोन मोनो नङा नै दासो KFC दा नेक्स्ट दासो KFC नै बेनो औ बेनो फैयोब्रा Here it is, city center. Bego, isu sebelum awal. Relax. I love city center nih. Jeng udah. Siapa dong baru deh? Nunggu. Moजां le. Ready ane nongkayaman jeng behai fैनो थाखाय. गासिबो sudden plan. But sudden plan is the best plan होननांगोन आरो plan बानायना जेबो जायाथ' लाइफआव जेबो बुस्थुआनो प्लेनिं नाजाखाया जेबो जाया लाइफआव उदां जानांगौ प्लेन बानायनो थाङोबा फेलसो जायो ओंखायनो उइदाउट प्लेन रंजा जा उन्दु बेनो बेलाय मेरला दङ बेखौनो टेनसन जादोंमोन नङा बन्द' नङा मेरला दङ नै पार्किंनि थाखाय टेनसन गैया आरोना फोर्थ फ्लोर हामसै दायो लांदां आरोना मोनायावसो मानसिफोर फैयोना हलिनि डेक'रेसन खालामनांगौमोन ना टिकेट दानखांबाय ओमफ्राय दायो जानोसै एसे पेट फुजा ओमफ्राय जों नै जानायनि मोनफ्रोमबो स्टलखौ नायै साहा लोंनो नागिरबाय माने जोंनाव बांद्राय टाइमबो गैलामोन नालाय 5 मिनिटसोल' दङमोन ओंखायनो जोङो जानाय अर्डार खालामासै गोबाव जागोन साननानै ओंखायनो साहाखौनो अर्डार खालामबाय ओमफ्राय साहायाबो नै जि दाम ओमफ्राय गोथावानो नङाब्रा 99 रुपिसनि मोनसे मसाला चाय लादोंमोन लोगोआ 99 रुपिना रेड टि जोंनासो मसाला टिमोन आरोना एसेबो गोथाव मोनासै जोङो खिन्थु दामा नोगोद आरोना लोङाबाबो जागौमोन बायदिसो मोनलाय लांदों आरोना खिन्थु उदैखौ एसे माने मोजां मोननो थाखाय लोंबाय आरोना मा स्पेशल दङ बेयाव लोंलाय जेबो स्पेशल गैया बे रुमनि थाखाय जायगानि थाखाय wait लोंदो 80 रुपिसनि लाल साहा
100 rupeesनि masala गाबोन chicken. दुखिया जागोन बिदि हाबफैबाय थानांगौबा बेनोथ' instant vlogging नामा She is like vlogger, no? नायगोनसै नामा हाँ, ये husband का है दीदी का हस्बैंड वो अलग मूवी देखेगा, हम लोग अलग मूवी ओ बाप देखेंगे। रे अलग कौन सा वो तो वो आर्टिकल 370 दिखेगा। और मैं शैतान तो ये इसके चक्कर में ये हिंदी मूवी देखना पड़ेगा। शैतान। 5 आप नंबर लोग क्या देखोगे? 5 नंबर ओह, या तो यहीं पे है वॉशरूम जा रहे वॉशरूम जा रहे बाय बाय हाबफैबाय जोङो मुभि नायनो थाखाय नै दायो एडभार्टाइजमेन्ट होगासिनो दं आरो ना चलो कार्टूनी रूम dे लाखिलांबाय थाखागोन बियो जों ओंखायनो आं ओंखायनो पाइलट जाखायाखै वा थ' जाबाय नोंना थेंक गड ओंखारगोन गैमोन हाइटनि फबिया दंना नोंहाथ' बहुद दं जोंहा पापायाबो दङ आंबोथ' नायनो हाया फरावसो थांगोन थांफिनदोंब्रा नै बेहायनो फैफिनबाय लिंहरफिनदों जोंखौ जोङो फरावसो थांगोन ओमफ्राय नों फराव खैसिमोन आं ओंखायनो दहाय गाइखेर मुभि नायखांबाय जोङो सोरबा लिंहरदों दां गोजौआवहाय ए मुभिखौ मारै मोनखोलै नोङो मोजां थगायबावबाय नोंलाय फैबाय नोंलाय नों राधिका मारै मोनदों नों सिगांनो रागा जोंथावथाव एसे आं हले बिराद रागा जोंदों बोरो गोजौआवसो गोजौआव मार जोंनि गारिया दा गोजौआवसो दङ दानाबा मारै मोनगोन ला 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 जोंनि गारिया मेघालयनि सायाव गारिया बेनिफ्राय गारिया गाहायाव फैबाय जोंना फार्स्ट टाइम बिदि जादोंना जोंना जोंना वान्डार कार आंना फिचार्स दंखायोना गोजौआव थांनायनि हारसिंनो बेलेगाव रावनावबो गैया बिदिया जोंना गोजौआव थांनो हायो चलो अभी मुभिखौ नायखांबाय खिन्थु आं रागा जोंबाय बिरादनो मुभिखौ नायनानैहाय बेनिख्रुइ योद्धा नायनायानो साबसिनमोन माने एटलिस्ट आलदा आलदा सिन नुगौमोन ना बेहाय मोनसे न'आवनो एकदम माने ओरैबायदि रागा जोंथावना मुभि ना आरो गोसो लोरबां मानसिफ्राथ' नायनो नांखाया बे मुभिखौ ओरैनो गिलाबायगोनसो माने ब्लेक मेजिकनि सायाव बानायदों आरो ना भुटनियानो नंला बुस्थुआ ब्लेक मिउजिक जाहैबाय ओं ब्लेक मेजिकसो जाहैबाय बिदिनो बे बर'फोराव होननाया दायना बेफोरबायदियानो जाहैबाय आरोना थ' रागा जोंथावना आरो मुभिया एक्टिं वाइसलाय मोजां जादों मानो होनबा जोंखौ रागा फोजोंनो हादों नालाय बाट ना स्ट'रिखौ आंबो मोजां मोनासै आरोना माने थिगानो बाट सेटिसफाइ जायासै आखाइखौ गाय खामलाय No! God, please, no! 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 अ सरि आयना नायनांगौ मलावहाय बेसेबा दामि दामि साहा लोंनानैहाय नै दा जोङो पक'रा ओमफ्राय आरो साहा लोंफैदों जोंना बे लामायाव फाननाय नर्मेल टिफ्रानो मोजां आरोना जोंनि थाखाय बे दामि दामिफ्रा जोंजों सोलिनाय नङा जोंजों जानाय नङा आरोना आलदाफ्रा गोथाव मोननो हागौ खिन्थु जों गोथाव मोनासै आरोना बेनो साबसिन जोंनि थाखाय थ' लामानानो साबसिन बिदिनो जिं जिङाव फाननाय मानाय नङा होमबा आरो जों बानायनायानो साबसिन जाबावोसो गोसोखौबो लिंहरदो साहा लोंनोसै आङो एन्जय खालामसै एसे निमनखौबो लिंहरदो जों सानैया दायो न'आव थांनो ओंखारबाय रुमनिफ्राय ओंखारबाय दायो थांगासिनो दङ आरोना बिराद गरम बोथोरा दिनै सान्दुङा बिराद दुंखाथारदों अखा एसे हानायबा मोजां जागौमोन आरोना बिदि जारनि खालामनायाव मोजां मोनो बांद्राय नङा फ्रि हायोब्ला मोजां आरोना खिन्थु दा बिराद गरम मोनदों जोङो ओमफ्राय 12था जाबाय ओंखारबाय जोङो ओमफ्राय जोङो साडेनलि सानबायखि बालाजि मन्दिरावहाय एसे हाबलांनोसै होननानै थ' नोंथांमोननोबो देखायलांनोसै आङो मन्दिरखौ थ' नायलांबाय थादो दे
बेयो ISBT bus stand ओमफ्राय जोङो नै ओरै गिदिंफिननोसै मानो बिखिनो लाखिदों बेयो नै बेनो दायो हाबनोसै नैबेथिंजाय गेटआ no parking sih habna ina nih थांदों बयबो थाङो Hei anakku say, bersasi horde. Namni terkong faibaय आं दिनै नामा आं नङा जों ओइ पार्किंआ नङा एले दङ मानसि First time naman nga. Fifirakai. Hindi ko pwede mo nang. Laddu laway man se 50 rupees ni. 50 rupees ni laddu laway dengar ya. जों खुलुमखांबायबो गासिबो मन्दिरावनो ओमफ्राय मन्दिरखौथ' देखायनो हाया मन्दिर सिङाव फट' खेबनो मोना आरोना ओंखायनो खेबासै बायरायावनो खेबबाय बेनोसै आरोना नै पुरा शान्ति मोनो आरोना मन्दिराव फैयोब्ला बे जाहैबाय पार्किं एरिया दायो जोङो ओंखारलांसै मन्दिरनिफ्राय पुरा जोङो बेसेबां 12:26 आव हाबफैदोंमोन ओमफ्राय दायो जाबाय 12:42 20 मिनिट्सबो थायासै जोङो एराउन्ड 15 मिनिट्स थाबाय आरोना थ' गासैयावबो खुलुमबाय जों खुलुमनोल' फैखादोंमोन नालाय आरो मालाबा सम मिलायोब्ला आरो खाफालाव दङब्ला जोङो फैफिनगोन आरोना बेहाय मन्दिरावहाय सम लानानैहाय थ' दायो न'आव थांनोसै डाइरेक्ट जेरावबो हाबला थ' नै जोङो 50 रुपिसाव मोनसे लाड्डु लाबाय न'आवबो आइमोननो एसे एसे होनसै जोंबो एसे एसे जानोसै आरोना इसोरनि मुङावहाय नो इसोरनि मुङाव एसे जानाय नायदो मोजां गोथाव माजों बानायनायथाय आंबो एसे जानायनोसै मोजाङानो ओरैजाय बोथोरखौ आलदा नुहरदों ओमफ्राय हाजोखौनो स्रां नुहुराखै दहायसो सान्दुंमोन दा सान्दुं गैलालाय मोजां बिदियानो टेंकर जी मा टाइपनि ट्राफिक नै बायहाटा सारियालि सोर बिथिंजाय थांगोन जेबो थालानो गैया नायलाय माय गड ट्राफिक मेनफ्राबो नायलाय हनै गैला फंस गया इथिं नै हाबनानै लाबायना इयो ओमफ्राय इयो ब्लक जाबाय सिगाङाव गैला खर' सादोंनो बेहा जुदिना secakrai ya dulu wujud deh nah deh खर' सादों
स' जों न'आव सफैबाय ओमफ्राय सासेया खर' सादोंनो ओंखायनो आङो नानानै होबाय दसे ओमफ्राय भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अननानै थ' दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय